চৰকাৰে যাতে সোনকালে বনাই দিয়ে। সোনকালে বনাই দিব, সোনকালে বনাই দিব। আমাৰ ঘৰ হ'বই লাগে। হ'ব লাগে, হ'ব লাগে। আৰু চব সোমাইছে আমাৰতো 10 কিস্তি ওলাইছে, পইচাটো চব মেম্বাৰত দিয়া দিছে। এখনৰ ঘৰটো কমপ্লিট কৰা নাই। তিন কিস্তিৰ লগত কিমান পইচা দিছিলে আপুনি? তিন কিস্তি 1,32,000 নে কিমান, 30,000। কাৰ হাতত দিছিলে পইচাটো? মেম্বাৰ হাতত। মেম্বাৰৰ নামটো কি? মিথুচিলাক মুৰ্মু। এতিয়া আপুনি গভৰ্ণমেণ্টক কি কিবা জনাব আপোনাৰ ঘৰটো কমপ্লিট হ'বলৈ? কমপ্লিট কৰিব লাগে ঘৰটো, কমপ্লিট নকৰিব যদি এখন ব্যৱস্থা কৰিব আৰু। মেম্বাৰৰ হাতত পইচা মানে জমা দিয়া কোৱা অফিচত জমা দিছোঁ আৰু অফিচৰ পৰা ঘৰ বনাব বোলে কৈছিল। এখন 2 বছৰ বেছি হ'ল, এখন পৰ্যন্ত ঘৰটো হোৱা নাই। মোৰতো এনে ভাঙা পটা ঘৰতো মই ঘুমাই আছোঁ এতিয়ালৈকে। মেম্বাৰত আমি লগ পালে আমি কৈ মানে কেতিয়া ঘৰটো বনাব, ক'ব হ'ব হ'ব। ক'তবা কয় কি ইটা পোৱা নাই, কি পোৱা নাই। আমি কিছু ইটা পাই না কি নাপায় আমি এটা নাজানে। ঘৰটা ভাঙা হৈছে, ঘৰটা বনাব লাগে। आচ্ছা, आङो दिनै गामिनि गावबुरा जानानै आङो माने गाहाय आफादगिरि, आङो गासैबो दिनै गिदिङो। खिन्थु बिथांमोनहा दिनै गरिब हिसाबै जे गभर्नमेन्टनि न' आइ वाइ मोनदों, खिन्थु बिथांमोननि न'आ जाफुङाखै। दिनै मेम्बारफ्रा दिनै जायनाखि न' मालिक मोनदों आरो बे न' मालिकआ थाखाखौ बहनदों, मेम्बारनाव हरजोबदों, नाथाय माने थाखाखौ लांदों, खिन्थु बेहाय माने न'आ जाफुङाखै। मानि थाखाय जाफुङाखै? आरो सोरनाबा हनै वाल बायबाय, मा बायबाय। दिनैहाय बेखौ जोङो दिनै गरिब हिसाबै आंबो दिनै गावबुरा जानानै आंबो नितान्त गरिबाव बिथांमोना न' हरदों, बिराद साबायखर। जोंबो अननानै दङ। आरो दिनै मिनिस्टारफ्रा आंजों एसे सासे सानै आङो लोगो, खिन्थु नोंथाङा नायदिंनांगौ बे न'आ मानो जाफुङाखै। नोंथाङा थाबैनो कमप्लेनखौ एसे नोंनि हखायै। दा ओरैबायदि जोंनाव गभर्नमेन्टआ न' हरदों जे समस्याया जादों जे माने न'खौ लुफुंजोबाखै। मानि समस्यायै लुफुंजोबाखै, बे खार'ना मा? खिन्थु गभर्नमेन्टआ थिग हरदों, खिन्थु बे न'खौ लुफुङैनि समस्याया मा खार'नै लुफुङाखै, दा बेफोरखौ जोंबो मिथिया। माने आरो बे बिथांमोना न'खौ नांगौ, थाबैनो लुफुंनानै होनांगौ होननानै।